Mm. Hello, hi. Phẳng bên em Thằng Lút nè. Anh bảo có nói xả bố vậy. Đây là gafar khantal na gedang. Khantal goथां. मा बेनिफिट दङ लोगो जायफ्रानाखि सुगार दङ बेफोरबो जानो हागोन बिराद मोजां बे खान्थाल गोथांखौ जोङो जाथारनांगौ गोमोनखौबो आंबो जानो हाया हेल' हाय Drink. You want to eat? Cái gì ạ? मा खबराबो सना मोजां आगै नोंसोर मा खबर दिनै रबिबार फ्रिखाय जोङो नै खान्थाल जादों खान्थाल मा ओंख्रि मोनाबो from क'क्राझार अके ओंख्रिया जोंना नामोन ओमफ्राय सिबुं भाजा माबा लाना मा खान्थाल मा जादों नै जोङो खान्थाल मोदोम मा जाखो आब' खान्थाल गोबावसैमोन मास मोनसे बारबायमोन फानलु बाथोनबो दं नै फानलु बाथोन खान्थाल मोदोम अके दानगोदानसो गाबोनबा साबसिन जागौमोन हेल' हाय रायलायनो हागोन दे आं जादोंबाबो नोंसोरबो नंगुबैनि फेभरेट नंगुमैबो जादों आं हारसिंल' नङा बे मा बेनिफिट दं खोन्थादो दे खान्थाल बेगरनि बेनिफिटखौ खोन्थादो होनदां होननो लाजिदों नंगुमैनि जा जानो हायोना What? Oh, cat. फानलु बाथोना बिनानाव लाबोना होफैदों थब प्लास्टिकानो जानांगौ लोगोफोर बिराद भिटामिन खान्थालावहाय मामि देखायबाय थायो गोथाव दा देखाय तुलाखौनो देखाय Don't have mommy, please, Sona. Lazi dong nih nunggu ya. Bukan di sini. Goथाव दा खान्थाला बिराद गोथाव. बांद्राय गोदै नङा आरो बांद्राय गोदैखौबो जानो सुखुवाखै नालाय. जों जानो नांगौ ओंख्रिबो जाजायो बेगराबो जेबो बुस्थु गारजाया खान्थालाबो. गोथावल' आब' खान्थालाव गोथावखाना. खान्थाल जादों आगै जि ब्लग मा खबर सबर माब्रै पेसेन्टआनो फैबाय थायो हरबाबो दहाय दान्दिसे लाइभ फैदोंमोन ओमफ्राय उदै सानानै फैदों सासे गथ' एसे सिख्ला आरो सिख्ला ओमफ्राय गेस्टिकनि बिजि सुना हरबाय एनि टाइम फैबाय थायो मोनाबाबो फैयो सानबाबो फैयो नोंसोर मा खबर
अखा थाइफ्रिफिनबाय जोंनिथिं Daddy, money. Yes, money. Mami please Siapa Kak Nak? Dun. Hai, Mbak Kubur. Dun. Biti. Bibi. Kamu. Ya.